खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय नोंथांमोननो नैबे समाव आङो धेमाजि जिल्लानि गोलैसोना थानाय होनोब्ला एकमात्र नोंथांमोना धेमाजि ओनसोलाव नैबे ओनसोलखौ नुगोन जाय जाबाय रामदन्दिकारि गाव पन्सायतनि सिङाव थानाय टेलेम गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय उलुनि माजगावल' नङा बेयाव ओनसोलाव गोबां गामिफोर दं बे गामिफोरनि थासारि नैबे समाव माबायदि आरो दैज्लांनि जि थासारिफोरखौथ' नोंथांमोना सम सम बे ओनसोलनि दैबानाफोरखौ नुबाय थायो दै रानखांनायनि उनाव माबायदि जायो बे ओनसोलफ्रा नैबेनो बिथांमोननि बे गामिनि बा बिथांमोननि थांलाय फैलाय मेन लामा आरो बे मेन लामानि थासारि आसिन कार्तिकसो मासनि गेजेर समाव बिथांमोननि बे दुब्लि बा लामा सामायाव दैया रानो गेजेर गेजेर नाला बायदि बिदिनो दं बिथांमोना थाबायनो नैबेबायदि दलंफोर बानायो आरो दा नैबेफोरखौनो जोंनि सुबुंफ्रा माबायदि जायगायाव रायजो जायो नैबे थासारिफोरखौसो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जास्ट बेयाव जों रावखौबो माबा मोनसे बुंनो नागिराखै बेयाव बेखौल' खावलायनो नागिरगोन जों गभर्नमेन्ट जे आसाम गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव थांफैनि बेब'स्था स्कुल कलेजनि बेब'स्था खालामदों नाथाय नैबे ओनसोलाबो सरकारा नाजायोबा नैफोर थासारिफोरखौ मोजां खालामनो हानायनि गोहोखौ बाहाय मोजां जायो दा नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौल' आं फोरमायनो नागिरदों जोङो सुबुं माहारिया दासिमबो माबायदि थासारिजों मोगा मोगि जानानै रायजो जानो गोनां जादों बे रायजो जानायफोर सुबुंफोरजों आं दान्दिसे सावरायगोन आरो थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिगोन नैबे न'फोरखौ नायदों नोंथांमोना गाहाय नुदों बे न'आ सिगां समाव माबायदिमोन बेखौ नोंथांमोननो आं आबुङै फोरमायगोन बे ओनसोलनि दा नैफोर थासारि आरो आं नैबे भिडिअजों फारि फारि नोंथांमोननो गंथाम गंब्रैसो आरो लामाफोरखौ मोजाङै दिन्थिनो नाजागोन दा बे समाव आं नैबे बिथांनिफ्राय नैबे ओनसोलनि थासारिनि सायाव सोंलु खालामनो नागिरदों थारैनो आंनि चेनेलाव गिबियाव बरायबाय नैबे ओनसोलखौ एक्जेक्ट लकेसन बा थावनिनि मुंखौ मा होनो आरो बे जायगायाव फैनोबा बबेनिफ्राय फैनांगोन मेन रडनिफ्राय बेखौ खावलायगोन आरो बे ओनसोला बेसे बोसोरनिफ्राय गायसनजेनजानाय आरो गोदो माबायदिमोन दा माबायदि जानानै दं बेफोरनि फारफ्रोमथिंनिफ्रायबो गेबेङै रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायबाय खुलुमबाय नोंथां चेनेलसिम दा नैबे हालामखौ जोंनि उलुनि माजगाव लोगोसे जयपुर नैबे ओनसोलाव गोलैयो ओमफ्राय रामदन्दिकारि गाव पन्सायतनि सिङाव थानाय बे गामिया लोगोसे गेजेर जनाय दखरा होननानै बुंनाय जायो माहारियारि आफाद हिसाबै जों बेखौ नैबे थारैनो नंगौ नैबे जोंनि हालामा जोबोद दैबानाजों गादबजानानै दोनजानाय बे हालाम बे गायसनथाइखौ होनोब्ला जोङो उन्दै समावनो गेदेरमा सुबुंफ्रा बुंनाय बायदिब्ला जोंनि हालामनि गोरों गोरा बुंनाय बायदिब्ला 1980 मायथाइनि सिगांनिफ्रायनो नैबे हालामा गायसनजानाय 1980 सिगांनिफ्रायनो गायसनजानाय बे समाव जों उन्दैमोन जाय समाव गायसनदोंमोन बे हालामा गासै बिलो गोजामोन आरो गोबां हाग्रा बंग्रा गोबां हाग्रानि मैसोजों बुंफबनाय होननानै बुंबाय थादों थारैनो जों नंमारगौ बियो दिनैसिम बे हालामा जौगानाय थाखोनि नङा दिनैहाय बुंनो थाङोब्ला नैबे मेसें समाव नैबे हालामा दा मोजां नुदों बाला फबनानै दैज्लां समाव ओरैबायदि जायो बेवहाय जाय नैबे न'खौ नुदों दैज्लां समाव बियो गोदोयो सिङाव ओमफ्राय सिगांनि समावहाय गायसनजेननाय समावहाय नैबे न'फोरा गाहायनिफ्राय 5 फुट 7 फुट बेबायदि गोजौ बिथामोन नाथाय दा नैबेवहाय दिखारि दैमा होननाय मोनसे फैयो बे फैनानै जों बे हालामखौ फबनानै दा बालाबारि खालामना दोनदों आरोखि फोथारजों न' बिथाजों समान दा फबनानै दोनबाय दाबो दैज्लां समावहाय बे दिखारि दैमानि दैया फैनानै बेखौ बुसाव फैनानै दैबाना खालामफैयो दा नैबे न' सिगाङो 10-7 फुट गोजौमोन बे बिथाया नाथाय नैबे बोसोरनि सिगाङाव बेखौ फबनानै बे न'खौ फबसिनबाय आरोखि बे दैमाया होमबा बे दैया दैज्लाङाव दिखारि दैया फैनानै बोसोरफ्रोमबो बेयाव हयथ' 1 फुट 2 फुट 3 फुटहालागै गोजौ जायो गोजौ बाला गारफैयो आरोखि ओमफ्राय ओरैनो बेयाव रायजो जाजेननायनिफ्राय बेसेसो गामिया बेयाव दासिमबो दङ बे रायजो जाजेननाय समावथ' फ्राय बेयाव गैयानोमोन होनजायो ओरैनो गामि फिसा न'नै न'थाम बेनिफ्राय दा बाङै बांनानै जोंनि नैबे दैबुबारि एरियायाव गासै
गं 50 गामि गामिया फ्राय दैजों दै रिबारियाव दङ गासै नै बेबायदिनो अबस्था आरो बे बेबायदि गं अबस्था 50सो बिनि अबस्थाया एसे आलादा दङ औ ओरै जोंनि खोलानिफ्राय हमना ला ओरै मेसाखि आरो लालिखिजा एसे आलादा बेखिजा फबहैनाय जायाखै औ औ खिन्थु दै बानायाव दैजों आखोजानानै थाबाय थायो दा नैबे जोंनि बेखिनि जिनो हालाम नैबे जों दहाय एसे आगोलाव बुंदोंमोन जे मेन रडनिफ्राय जों हाबोब्ला सिगां टेलेमजों फैनानै खोलाहा लामा दंमोन दा नैबे दैमाया बुथेनानै दा नै दानि लखिफुर होननाय लामानिफ्राय खोलाहा हाबनानै ओरै फैनानै नैबे जोंनि हालामखौ मोननाय जायो आरो गामिखौ मोननाय जायो मेन रडनिफ्राय मेन बेसेसो रडनिफ्राय 9 किल'मिटारसो गोजान जायो ओमफ्राय नैबे हालामनिफ्राय ओरैहाय जों थाङोब्ला नैबे गामियारि सोनाबै थाङोब्ला थांनानै जोङो सिमोनसाफारि दख्रायाव गोलैनाय नावकाटा गामियाव ओंखारहैयो बेसेसो गोजान जागोन नावकाटानिफ्राय नावकाटानिफ्राय फ्राय 9 किल'मिटारसो जागोन बेखौ नावकाटासिम नावकाटासिम एसे बारनो हागौ जों दा बेयाव थांनो थाखाय जोबां खस्थ' थाबायनानै जों थानो गोनां जायो आरो साइकेलबाबो आरो जों नारनो गोनां जायो आरोखि दा मेसेङावबो जिहेथु गारि फैनायनि बेब'स्था गैया गारि लामाया एसे गारि बा एम्बुलेन्स बायदि बायदि फैनो थाखाय बा मोजां गारिनि फैनायनि राहा गैया माने अबस्था लामाया थिग अबस्थाया नङा लामा आरोना थिग नङा ओमफ्राय बेबायदियाव मालाबा नोंथांमोना दैज्लाङावथ' हयथ' खैफोदा जाखायो मेसेङावबो हयथ' सिरियास बेमारिफोर जायोबा नोंथांमोना थांफै मेडिकेलनि थाखाय गोबां खस्थ' जायो जानो जे हागौ बे नंगौ जोङो जेब्लानोखि बे समाव खैफोदाव हमना ला बेमार गिदिरफोर जायोब्ला बेमार आजारफोर जायोब्ला लोगोसे डिलिभारि केसफोर जायोब्ला जोंनि दैज्लां समाव जोङो नैबे हालामनिफ्राय मोनसे नैबेयाव सक दङ बिसिम फ्राय 3 किल'मिटारसो जोङो बेमारफोर जायोबा बानानै बा बामनानै लानो गोनां जायो डेलिभारिफोरबाबो बेबायदि जालायाव जों गोलैदों आरोखि थारैनो नंगौ नैबे हालामाव गभमेन्टनिफ्राय बे सरकारि बिफाननिफ्राय जेरै पन्सायत आफाद जेरै काउन्सिल आफादनिफ्राय जों लामा दथानि अनसुंथाइ मोनदोंब्लाबो बेखौ दैयानो खहा खालामनानै जोंखौ बे लामाखौ गाज्रि थासारियाव खालामफिनदों आरोखि दा बेयाव जितु फिसा फिसा काउन्सिल पन्सायतनिफ्राय लुनो हानाय लुबा होबथानो हानाय बेयाव बेब'स्था खुनु बायदि जाया बे स्टेट गभमेन्टनि गिदिर स्किमफोरबासो हयथ' मोजां लामा ओंखारगोन मोजां दालां ओंखारगोन बिनि गोनांथि नङा होमबा बेखायनो स्टेट गभमेन्टआ हायोब्ला बेयाव जुदि गिदिर लामा होयोबा नोंथांमोननि बे ओनसोलनि थाखाय माबायदि मोजां जागोन बायदि मोनो साबायखर बे जे स्टेट गभमेन्टनिफ्राय जुदि गिदिर स्किम हमनानै गिदिर सेंसनफोर गिदिर दालां लुनानै होयोब्ला आरो बेखौ लामा बानायनानै होयोब्ला जोबोद जोङो मोजां मोनगोन आरो जौगागोन नाथाय जों नै दा थासारियाव जों दा दिखारि दैमा बे दैमाया फैनायनि दुब्लियाव जों सानना मोन्दों जों 5 बोसोरसोनि सिगांबो रेगानिफ्राय गोबां नावकाटानिफ्राय जोंनि नैबे मरमि जिंगाबनिफ्राय लामा खोनाय जादों खिन्थु खोदोंब्लाबो खैयै बायदि जों सरकारखौबो दुसिनो हाया सरकारा हरनो गोनांखौ हरदों नाथाय दैयासो जोंनि बे थासारिखौ बेबायदि खालामदों आरो दा जों मोनसे खोनाबाय दङ PWD होननाय मोनसे बे खामानिया सेंसनाव दं होननानै बुंदों नाथाय बोसोरथामसोनिफ्रायनो थिकादारफ्रा फैनानै नायदों सार्भे खालामफैदों नाथाय बेखौ मावफुंनो हायाखै थारैनो बेखौ जोंनिफ्राय मावनानै होयोब्ला जोंनिफ्राय मोजां मोनगोन आरो खावलायनो थागोन खावलायनाय थाबाय लोगोसे जायनाखि बानायनाय समाव बेयाव आं एसे आगोलाव बुंलांबाय जे बेयाव गेजेर गेजेर गिदिर गिदिर दालां होनो नांगोन आरोखि नङाब्ला बेखौ आरो दैयानो बुफायफिनगोन बानायजों समान जाफिनगोन आरो बेखायनो जोङो गिदिर स्किम नङाब्ला बेवहाय जोंनि बे थांलाय फैलाय राहानि लामाखौ फ्राय मोजां खालामनो हानाय नङा होननानै जों नुहुरदों आरोखि ओमफ्राय दा बेयाव जिहेतु बे अबस्थाखौ नुनानैथ' बयबो मिथिखाबाय बेयाव जिहेतु थासारिया फरायनाय थां फै हयथ' गभमेन्ट जिहेतु मेडिकेलफोर जुदि खाथिफ्राव थायोब्ला हयथ' बे माखासे मेडिकेलारि जेंनाया खमायगोन बिनि बेब'स्था लाजानायखौ लुगैयो नामा थारैनो नंगौ जों बेखौ नाजाबाय थादों रायजोफोराबो खावलायबोबाय थादों जोङो जेरैहाय खुंथाइ सरकार जेरै पन्सायतनि गेजेरजोंबो जोङो खेंखाय बिलाइफोरबो होदों जोंनि खाथियाव गंसे देहा फाहामसालि सरकारि मेडिकेल जोंनो नांगौ होननानै जोङो नैबे जोंनि खाथियावनो मोनसे बादुला सेन्टार होननायबो दङ एसे बेयाव 1000 मिटारनि जानथायाव बेयाव होयोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन होननानै जों खेंखाय बिलाइबो होबोबाय थादों रायजोफोरा नाथाय दासिम बेखौ सरकारा मावफुंनानै होनो हायाखै आरोखि माबाफोर जाहोन दं नामा होनो हायिनि थाखाय खिन्थु जों बेखौ मिजिंथियो आसा खालामो जोंनो बेखिनि देहा फाहामसालि एबा मेडिकेलखौ जोंनो बेखिनियाव नांथारगौ आरो जिथुनिखि बेवहाय स्कुल कलेजनि फसंथाननि थाखाय जोंना बेयाव अनजिमाया खम हिसाबै बे फैखाया अब्लाबो जोंनि नैबेवहाय जा गुदि फरायसालिफोर दङ बे समाव दैज्लांनि समाव थांलाय फैलाय गथ' गथायनि थाखाय जोबोद गाज्रि आरो खैफोदाव लाबोनो नागिरो आरोखि जेरावनोखि दैया बुसावनानै होयो फैनाय समाव बेखौ गिनानै जोङो माने गथ' गथायफोरनि थाखाय एसे जेंना दं लोगोसे खाथियाव गेजेर फरायसालि दं एम इ स्कुल होननाय उलुनि बड' एम इ स्कुल
बेनिफ्राय गथ'फ्रा प्राय 4 किल'मिटारसो गोजान थाबायनानै बे फरायसालियाव थाङो। अब्ला बेवहाय दैज्लां समाव जों दुखु जारलानि गेजेरजों गथ'फ्रा बारसोमनानैब्लाबो थांनो गोनां जायो आरोखि, जोबोद खस्थ'नि गेजेरजों। दा बे गेजेर फरायसालिखौ बानायनाय लोगो लोगो जोंनि बेवहाय गोजौ फरायसालि गैया, जाय गोजौ फरायसालिखौ जोङो बिनिफ्राय गुबुनाव थांनानै भारा न' एबा बर्डिंफोर थानानैसो फरायहोनो गोनां जायो आरोखि। जेरावनोखि जोंनि बे दुखुथिया न'खरफ्रा बे भारा न' एबा बर्डिं होनानै फोरोंनाय समाव गोबां न'खरा गेरेबनो गोनां जायो आरो गोबां दुखु जारला होनो गोनां जायो आरोखि। जाय गथ'खौ मोजां सोलोंथाइ होनो सानब्लाबो न'खरा हाया, साननाया फेलें जायो। दा जोंनि सोलोंथाइ बिफानावबो लोगोसे देहा मेडिकेलफोरनि थाखाय बेवहाय जोंनि माबाया जोबोद गाज्रि आरोखि, खस्थ'। दा जोङो जासेबां जोङो सोलोंथाइयाव दावगानो गोनांमोन, बेफोर जाहोननि थाखायनो माखासे दै नारसिनथायनि जाहोननि थाखायनो जोङो दावगानो हानाय जायाखै आरो बे हालामनि सुबुंफोरा। बे समाव जिहेथु जोङो गोबां खोथा सावरायबाय, ओमफ्राय बेयाव थांना थानायनि थाखाय नोंथांमोननि मा आबादफोर आबुङै मोनफुंनो हायो ना हाया? जिहेतु दैज्लाङाव नोंथांमोननि खमैबाबो मास मोनबैसेसो लोमसावनानै थायो बे ओनसोला? बे थारैनो नंगौ। जोंनि जिउ थांनायनि जाहोनानो जाबाय आबाद। जों बेवहाय बयबो आबाद मावो, नाथाय आबाद मावनायनि गेजेराव एसे आगोलाव आं बुंबाय थादों, जायखौ जोंनि आबादखौ दैयानो खहा खालामना गालांबाय थायो। फ्राय दैया जोंनि बेनिफ्राय बैसाग दाननिफ्रायनो जागायो, बैसाग दाननिफ्राय आसिन दानसिम जायो। नै बोसोरसे सिगांथ' आसिन दान खाथि दानसिमबो मोनफैदोंमोन बेयाव समाव दैया। बैसागसोनिफ्रायनो जायो खोमा? बैसागनिफ्राय आसिन कार्तिकसिमबो मोनफैयो। 9 माससो नोंथांमोना दैनि मोगा-मोगिजों दैनि मोगा-मोगिजों जों जेंनायाव गोलैनो गोनां जायो आरोखि। दा आबादखौ जों मावदोंब्लाबो माने जों मोनगोन मोना आसा। सोरबा 10 बिगा गाहाम मावो, 10 बिगा गाहाम मावनायाव सोरबा फुरासेल' माइ मोनो, सोरबा 3 बिगा गाहाम मावो, सोरबा बिगासेल' मोनो, फ्राय बांसिनानो जालाङो। नै देग्लायनि थासारियावथ' बुंनो थाङोब्ला जोंनि बेवहाय गोबां मानसिफ्रानो आबाद मावदोंमोन माइ आबाद। सोरनाबा 6 बिगा दैजों जाजाबाय, सोरनाबा फुरासे दैजों जाजाबाय। जायफोरना एसे गोजौ बिथांमोना एसे मोजाङै थालांबाय आरोखि। दा आबादनि खेथ्रआव बेबायदि आरोखि। फारसेथिं उफ्रा आबादबो जाया, जेरै मैगं थाइगंबो जों मावनो हाया बेवहाय, खालि माइआनोल' आरोखि। जिखुनु माने माइखौ आसा खालामनानै मावो, माइखौ बेयाव आसा खालामनानै जि मावो बेबो मोनफुङा। जेने थेने मालाबा बासिबासो बासिबाय, बासियाबाथ' नोंथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों जिउखौ खुंनो गोनां जादों आरोखि। ओमफ्राय ओरैनो नोंथांमोननि नोजोराव बेयाव नोंथांमोननि गामिफ्रा 40निबो बारा बैसो जाबाय, नङा होमबा? बे हिसाबै दा नोंथाङा सांग्रां सुबुं हिसाबै नोंथाङा हयथ' मिथिगोन, बिनिख्रुइ गाज्रि जायगासिनाव बेबायदि लामा थांलाय फैलायनि थाखाय बेबस्था दङ गोबां दैब' जायगायाव। नोंथांमोना साना नामा बेयाव मोजाङै जुदि सरकारा माबा मोनसे थांखि लायोब्ला मावफुंनो हागोन होननानै फोथायनाय दंना गैया? हाया होननानै नोंथांमोना बुंनो सानगोन नामा? हागोन हाया बेनि सायाव मा बुंगोन? दा जिथुनिखि नोंथांनि सोंलु, बेयो थारैनो नंगौ। जोंनि नैबे हालामाव सरकारा जेसेबां नाजासेयावबो जों सरकारनि 100% बिथांमोना मावफुंनो हानाय नङा। 100आव 50% मावफुंनो हागोन होननानै जों सानो। मानोना बे जोंनि मिथिंगायारि खैफोद लाबोग्रा बे जायगाखा, ओनसोलखा। दा बेवहायथ' जोङो जेसेबां नाजाब्लाबो खावसे बाहागोखौ हागोनब्लाबो खावसे बाहागोखौ हानाय नङा। जेरावनोखि जों मोनसे खोथाखौ बुंनो गोनां जागोन, जेरै जोंनि साखाथिजों खोलाथिजों बेवहाय 5 किल'मिटारसोनि गोजानथाइ दङ। बेयाव लालि दैमा होननाय दङ। बे लालि दैमाया अरुणाचल सियां दैमानिफ्रायनो फैनाय। बे समाव जुदि गोब्राब अखा हायोब्ला बे लालि दैमानिफ्रायनो बुसावनानै बेवहाय जोंनियाव दैबानाखौ गोबां खालामो। बे लालिनिफ्रायबो बुसावनानै नारखोबोयो, नारखोबोयो। ओमफ्राय ओरै हाजोनिफ्राय फैनाय दै, हाजोनिफ्राय दैयाबो नारसेबो, माने ओरै बुंना थाबा ओरैनाबो थांनो हाला, बेनो दुसावनानै बारा नैबे जानानै होयो, बेयाव थाबाय थानाय जायो। आरोखि। जिखुनु लामा सामा जायोब्लाबो नैबे दैनि जेंनाया बा दैया खम जागोन बे नङा आरो। खिन्थु लामा सामा जायोब्ला नोंथांमोना थांफैनो थाखाय बेबस्थाया मोजां जागोन। एसे मोजां जागोन। बे मोनसे अपसन दं आरो ना। जेन' दैयाथ' बे मिथिंगानि, बे आरो दैया बबेबा थांनो थाखाय जुदि सुबिदाफोर थानायब्ला हयथ' बे दुसावनानै नोंथांमोननाव बेयाव बिलो बायदि जानाय नङामोन आरो। बे मोनसे। ओमफ्राय नोंथांमोननि गोसोआव मा सानस्रि दङ बे ओनसोलाव थानानै? मालाबा भबिसत बे ओनसोलखौ माबायदि मोजां जागोन सिमां नुयोना नुवा?
जोङो साननाया गासिबो रायजोफ्रा बेखौनो बे खोथाखौनो जों सावरायबाय थायो जे एसेबां बोसोर जाबाय जि दिनैसिम जों मोजां थासारि सफैनो हायाखै जों थैजासिम थांना थासान्दि बे बेसेबां जौगाया बे हालामा बे ओनसोला बेसेबां जौगागोन जों बे खोथाखौ जों सावरायबाय थायो थारैनो नोंगौ जों सावरायबोनायनिफ्राय जों दिनैसिम जौगानायनिफ्राय नुवाखैनो होननानै बुंजायो आरोखि दा बेखायनो जोंनि सिमाङा फ्राय सिमाङैनोल' जाना थागोन नामा जों साननाय फैदों आरोखि अब्लाबो जोङो जोंनि जिउआव जि नाजाथाबनाय दं बे नाजाथाबनायखौ लानानै जों मोनसे मिजिं थिनानै दं जे सानसे समाव जागोन नामा जानो हागौ जेरावनोखि बे मिथिंगायारि थासारिनिफ्राय जोंनि जि बे बारग'गोन दैनि जा गाज्रि नाथाय बेनिफ्राय बारग'नोब्ला थासारिया सानसे समाव मोजां जागोन होननानै जों मिजिं थिनानै जों दङ आरोखि दा लालि होनदों मोनसेया होनदों दिखारि दै अरुणाचलनिफ्रायबो बे बाला जे नोंथांमोननि जायगाखौ बालाजों खोबफैयो बांसिन खहा खालामफैयो बबे दै मोनसे खालामो ओमफ्राय नैबे जोंनि बे उलुनि मासखौ जामुगुरि जयपुर सेनंल'नि बेखिनियाव ओमफ्राय ओरै मलान होननायथिं दा फ्राय नैबे बोसोर 10 बोसोरसो जाबाय फ्राय जोंखौ दिखारि दैमायानो माब्लाबा बोसोराव एसे मोजां सुबिदा खालामना होयो माब्लाबा बोसोराव एसे गाज्रि खालामना होयो फ्राय दा एसे गाज्रि थासारिनो दङ आरोखि अब्लाबो फ्राय न'खरनैसो जों बे दिखारि दैमाजों बुख्रेबजानानै दङ सोरनिबा न'खरखौ बुफुंना गालांनानै बुखारना लांदों सोरनिखौबा फबना दोनदों फबनायखौथ' एसे मोजां मोनबाय नाथाय सोरबा न'खरा बुखारनानै लांजाबाय बिसोर एसे गोबां जेंनायाव गोलैदों आरोखि आरो दुखुथिया न'खर हिसाबै दुखुआव दङ आरो बेराफारसेथिं दै बानानि समाव हमना ला बांसिन दै बानाय जायो भाद्र सावन भाद्रआव बांसिन जायो सावन भाद्रनि गेजेराव जाय लाल दैमाया बे अरुणाचल सिङाव बांद्राय अखा हायोबा लाल दैमाया देरनानै होयोब्ला एसे बांसिन गाज्रि खालामना होयो आरो जाय समाव जोङो जाय न'खरफ्रा नाव दं जोंनि बेवहाय नावजोंसो बांसिन सोलियो दैज्लां समाव जाय न'खरफ्रा नाव दं एसे मोजां जायो खिन्थु नाव गैयिफ्रा दुखुआव गोलैयो आरोखि जेरावनोखि जोङो नावजों हान्थिनानैसो थानो गोनां जायो फ्राय मास मोननैसो बेबायदि आरोखि दा जोंनि बेवहाय जों थांना थानो राहा जायखौनो जोङो मोसौ बोरमा दाउ अमा जों बांसिन फियो दा मोसौ मैसो फिग्राफ्रा बै समाव भाद्र दानसोआव दैबानाया बांद्राय जायोब्ला गोबां खस्थ' जायो आरोखि बोसोरनैसो 1998 मायथाइयाव फ्राय बे समाव मानसि थैग्लुंलायनाय जादों मोसौ थैग्लुंलायनाय जादों मैसो थैग्लुंलायनाय जादों बे गाज्रि थासारिखौ फ्राय लाल दैमानिफ्राय जादों आरोखि बेखौ लाल दैमाया खालामदों आरोखि ओमफ्राय जोंखौ गाज्रि खहा खालामनाया जाहैबाय बांसिनानो लालिया बांसिन जोंखौ खहा खालामनाय जाबाय दं आरोखि गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय